ये माने 800 PTCनि आन्दालनाव गामि जमा डिउटि होयोमोन आरो बेयाव आरो सोरबा गावथारलांदों बिदा फंखानैखौ जानाया गोदोरमोन। बाक्सा हिसाबै मानो सानैल' जाखो बे बाथ्राखौ जोङो आगोलनिफ्रायनो बारंबार बुंबोबाय थादोंमोन। फैगोन समाव जुदि 5 लाख अनसुंथाइखौ थाब मोनाब्ला जोङो क'क्राझार सेक्रेटारि अफिसाव धरना हैगोन होननानै दिनैनि दिनाव जोङो मोनसे बिथांखि लानाय जाबाय होननानै जों फोसावदों। नाथाय बाक्सा जिल्ला हिसाबै जोङो मोननोनो हायाखै आरो नै मैयानि जि लिस्ट बे लिस्टआवबो जोङो बाक्सायाव सानैल'सो जोङो मोननाय खोनादों। नैबे समाव जों बुंनांगोन बाक्सा जिल्ला हिसाबै खनसे भेरिफिकेसन जादोंमोन 472 खनसेयाव भेरिफिकेसन जाबाय 468 खनसे जाबाय 70 नाथाय एसेबां भेरिफिकेसन जाजासेयावबो दिनै बाक्सा जिल्लायाव मानो मुख्लंफोरा रां 5 लाख रांखौ मानो मोननायनि लामायाव फैयाखै? ये माने 800 PTCनि आन्दालनाव गामि जमा डिउटि होयोमोन आरो बेयाव आरो सोरबा गावथारलांदों बिदा फंखानैखौ जानाया गोदोरमोन। बेसेबां सना गावथारनानै सनखांबा बारबाय दे बेसेबांसो गोबाव जाखो? गोबावा माने 20 बोसोर 3 बोसोर जाबाय खोमा 20 बोसोर 22-23 बोसोरसो जाबाय। माबोरै जानायमोन आंनि जाथाया माने गामि आरो डिउटि खालामामोन होनबा फरानियामोन बे फरायनायाव सोरबाफोर फैनानै खानायखौबो गावथारलांदो गामिनिफ्रा खारग'जोबलांदो जानि सानिया थैलांदो। दा आरो सरकारा आरो थैनायफोरनो फैसा होगोन होननायखाय जोङो आखा खालामबाय थादों आरो गथ' गथाय बायमान खय जाथों होननानै। दा सरकारा होनो होननायखौ मोनाखै आरो? मोनाखैथ'। नङाबा जों नांजाबाय थायोना सरकारनो बिबाय थायो होनबा जोङो होगोन होननायखायसो आखा खालामबाय थादो। सरकारा होगोन होननानै मानो बुंना लादोंमोन होनबा दा बेखौ होनांगौ इसोरो जोंनि थाखायसो पदआव उथिलांदो नङा होमबा थैजानायफोरा थैजानायफोरनो फैसा होगोन होननानै बुंनायखायसो थैजानायफोरा पद होनायखायसो उथिलांदो। दाथ' बे फैसाखौ होआबा किसुमानफोराथ' ओंखारलांफिनजोबगोन बेखौनो आखा खालामो आरो जोङो होगोन होननायखाय जोङो बिराद आसा खालामबाय थादो आखा खालामबाय थादो। सरकारा होयोबोला अनोबोला जोंबो न' दुवार गैयिफोरा बायमान फाहामना लानो हागौमोन। जोंनोथ' आरो दा सरकारा किसुफोरनोसो होदोबाबो जोंनि माबानिफ्राय सायख'सो होदोना न'फोरखौबो जोंहाथ' दा न' गैया ओरैनो सायला सुइला लुनानै दोङो। जोंफोर बेफोरखौ मोनोमोनब्ला जोंफोरो बाय बांला जिरायनो आन्था न'फोरखौ लुना थानो हागौमोन। दा सरकारनि फारसे नोंहा मा खावलायनो सानो? सरकारनि फारसे माने बेनो आरो मा बुंबावनो सरकारा होगोन होननायखाय जों आखा खालामबाय थादों आरो 5 लाख फैसाखौ दा होनायबा मोजां जागौमोन। जोंनिफ्रायसो उथिलांदो पदआबो सरकाराबो खौसे जानानै जोङो दा पदखौ होदोंमोन ना उथिलांदो। दा बेखौनो आखा खालामबावो आरो जोङो जाहाथे फैगोन माबायाव जोङो पदखौ होनानै थिखांहरफिननो सानो फैसाखौ मोनोबोला। आंनि साननायल'जों जाना दा बेलेगाबो बहुदानो बेलेग अन्तराव बेलेग दोङो साननाय थेवबो आंनि साननायाव आरो 5 लाख फैसाखौ होयोब्ला जोङो पदआव आरो उथिलांफिननोबो हागौ। दा इनि पदनि सिगांनो जोंनो दा होनांगौ आरो 5 लाख रांखौ। जोङो बाक्सा जिल्ला मुख्लं नखरारि आफाद हिसाबै दिनै गासै मुख्लंफोरखौ लाफानानै मुख्लं नखरनि गासै सोद्रोमाफोरखौ लाफानानै बे सावरायदों जे
मैयानि दिनाव जे मुंख्लंफोरनो 5 लाख अनसुंथाइ होबाय नाथाय बेवहाय बाक्सा हिसाबै सानैल' नाथाय बाक्सा हिसाबै मानो सानैल' जाखो बे बाथ्राखौ जोङो आगोलनिफ्रायनो बारंबार बुंबोबाय थादोंमोन नाथाय बे बुंसेयावबो जोंनि बाक्सा जिल्लायावनो माने गोदोर गोदोर दैदेनगिरिफोरा दोङो चिफ दोङो EM दोङो बिथांमोना दिनै बाक्सा जिल्लानि जे मुंख्लं बिथांमोनखौ मान होनायखौ जों नुनो मोनाखै बेखायनो जों खावलायगोन जाहाथे फैबाय थानाय MP इलेक्शनाव जुदि जोंनि बाक्सा जिल्लानि मुंख्लं नखरनो जुदि 5 लाख अनसुंथाइ होआब्ला जोङो फैबाय थानाय MP इलेक्शनाव भट बर्जन खालामनाय जागोन होननानै जों फोरमायदों आरो फैगोन समाव जुदि 5 लाख अनसुंथाइखौ थाब मोनाब्ला जोङो क'क्राझार सेक्रेटारि अफिसाव धरना हैगोन होननानै दिनैनि दिनाव जोङो मोनसे बिथांखि लानाय जाबाय होननानै जों फोसावदों। नैबे समाव जों बेखौनो बुंनांगोन जोंनि बाक्सा जिल्ला हिसाबै दैदेनगिरिफोरा जोंनि बाक्सा जिल्लानि मुंख्लंफोरखौ नायफिनाखै नैबे समाव जों बुंनांगोन बाक्सा जिल्ला हिसाबै खनसे भेरिफिकेसन जादोंमोन 472 खनसेयाव भेरिफिकेसन जाबाय 468 खनसे जाबाय 70 नाथाय एसेबां भेरिफिकेसन जाजासेयावबो दिनै बाक्सा जिल्लायाव मानो मुंख्लंफोरा रां 5 लाख रांखौ मानो मोननायनि लामायाव फैयाखै बेखायनो जों बुंनांगोन जोंनि बाक्सा जिल्लानि गासै दैदेनगिरिफोरा जोंनि मुंख्लंफोरनि सायाव एसेबो नोजोर होआखै होननानै जोङो बुंनांगोन। जों बाक्सा जिल्ला हिसाबै दिनै नैबे बरबरि गोजौ फरायसालियाव मोनसे मेल लानाय जादोंमोन बे मेलनि गेजेरजोंनो जों मोनसे थांखि लानाय जादों थांनाय 27 बोसोर सरकाराव जि जालांबाय नैबे गोदान बोसोरावबो जोङो गोदान सरकारखौ जों आसा खालामदोंमोन जोंनि 5 लाख रां अनसुंथाइखौ जोंखौ होगोन होननानै नाथाय बिथांमोनाबो दिनैसिम जोंनो 5 लाख अनसुंथाइखौ माने होनाय जायासै बेनिखायनो मैया मोनसे लिस्ट फोसावदोंमोन मैया लिस्टआवबो बिथांमोना जोंनि बाक्सा डिस्ट्रिक्ट हिसाबै 3 फोसावदों बेखौ नायनानै सिगांफोराबो बिदिनो माखासे होलांबाय बेयावबो जोंनि दिनैसिम बाक्सानि मोननाय जायाखै आरो सिगां समाव एबसु आन्दोलनाव जिखिनि थैलांबाय बिनिफ्राय दिनैसिम जों सासेबो मोननाय जायाखै बेनिखायनो जों दिनैनि बे मेलनि गेजेरजों मोनसे थांखि लानाय जादों दि बे जा सरकार जोंनो अनसुंथाइखौ जुदि नैबे फेब्रुवारि दाननि गेजेराव होआबा सिगाङाव जोङो जेबायदि सरकारखौ जोङो थुलुंगा होबोदोंमोन बा मदद होबोदोंमन बे मददखौ जोङो होनाय जानाय नङा बे सोरखौ थुलुंगा होगोन बे जोंनि खोथा नाथाय नैबे जिखिनि अनसुंथाइ मोननांगौ जोङो बेखौ होआबा जोङो सरकारखौ जि मिजिं थिनानै जों जि थुलुंगा होबोदोंमोन जों बे थुलुंगाखौ होनाय जानाय नङा बेखौथ' सिगाङावबो जाहोबोबाय बिथांमोना बाक्सा जिल्ला हिसाबैथ' बहुत खम होबोगासिनो दङ दिनैसिम बुंनो थाङोबा बाक्सा जिल्ला हिसाबै मोनाखैनो होनना बुंजायो बिदिनो सिगाङावबो जिखिनि होदोंमोन बिथांमोना खम होबोदों बुंनो थाङोब्ला बेयो सरकारनि नोजोराव बाक्सा जिल्लाखौ माने नेवसिगारनाय बायदि होननानै जोङो बुंनो नांगोन बेखौथ' जों बुंनो हाया सरकारा दिनैसिम मानो बेफोरबायदि खालामदों जों बेखौ दिनैसिम बुंनो हायाखै माने दा नोंथाङा सरकारनि फारसे मा खावलायनो सानो आं बेखौनो खावलायनो सानदों बे सरकारनिसिम नैबे फेब्रुवारि दाननि गेजेराव जोंनि नैबे जिखिनि अनसुंथाइ मोननांगौ बे अनसुंथाइखौ होगोन होननानै फोसावाबा जों सिगाङाव जों बिथांमोनखौ जिबायदि थुलुंगा होबाय जों बिथांमोनखौ थुलुंगा होनाय जानाय नङा नोंथांमोननि बे मुंख्लं नखरारि आफादनिफ्राय माबाफोर थांखि लादों नामा थांखिखौथ' दिनैसिम लानाय जायाखै जुदि बिथांमोना जोंखौ बिदिनो सिगारलांबाय थायोबा जों थांखि लानो बाध्य जागोन आरो इयुनाव जों गुबुनखौ मदद होनो गोनांबो जाहैनो हागौ दासिमाव बेसेबांसो मुंख्लं नखरफोर दङ बाक्सा जिल्ला हिसाबै दासिमाव 1010 जन मुंख्लं नखर दङ दिनै जोङो बाक्सा जिल्ला मुंख्लंआरि नखर आफादा बेवहाय जथुमनायनि गाहाय थांखिया बेनो जाबाय जे जोङो गोबाव समनिफ्रायनो मुंख्लं नखर आफादनि सिङाव थानाय जायफोर मुंख्लं नखरनि बिगोमाफोर सोद्रोमाफोर गोबाव सम जाबाय जोङो 5 लाख रांखौ मोननो थाखाय जोङो नेनानै थाबाय थादों जिहेतु माने सरकारानो खोथा होखानाय आन्दलननि समाव जायफोरनाखि मुंख्लं जालांनाय बिथांमोननि थाखाय नखरफायाव 5 लाख रां खरै अनसुंथाइ होनायनि बिथांमोना खोथा होखानाय बे लेखायनो जों दिनैसिम नेगासिनो दङ नाथाय बिथांमोना दिनैसिम मानो होनो हायाखै जों बेखौ मिथिस'नो हाया दा जोङो बिनि खारनखौ नांगौ
आरो जोङो खोनानाय मथेब्ला गुबुन गुबुन जिल्लाफोराव मोनगासिनो दङ एफा एफा आरो सिगाङावबो मोनखांबाय आरो दाख्लैबावैसो बेबायदिनो गोदानै लिस्ट खालामनानै होनायखौ जों नुबोबाय थादों नाथाय बाक्सा जिल्ला हिसाबै जोङो मोननोनो हायाखै आरो नै मैयानि जि लिस्ट बे लिस्टआवबो जोङो बाक्सायाव सानैल'सो जोङो मोननाय खोनादों आरोखि दा जोंनि बाक्सा जिल्ला हिसाबै मानो मोनाखै लिस्टआ मानो खम जादों जोंनिया दा जोंनो नांगौ आरो बे 5 लाख रांखौबो जोंनो थाबैनो नांगौ आरोखि दा जोंना बाक्सा जिल्ला हिसाबै मुंख्लं नखरा गासैहाय 1010 दङ बे 1010आ दिनैसिम गोबाव समनिफ्राय जोङो नेगासिनो दङ दा थांखिया बेनो जाहैबाय जोङो जेब्लासिमहालागै मोना गभर्नमेन्टआ जोंनो जेब्लासिमहालागै होआ जों अब्लासिमहालागै जोङो मोननो थाखाय जोङो नाजाबाय थागोन आरो बिथांमोननि सरकारखौ जोङो जिहेतु आगोलनिफ्रायनो उन सिगां जों मदद खालामबोबाय थानाय जादों दा बे समाव जोंनो थाबैनो बे 5 लाख रांखौ होआब्ला जोङो हयथ'बा माबा मोनसे सावरायनायनि गेजेरजों जोङो बेबस्था लानाय जागोन बा थांखि लानाय जागोन आरोखि दा जिहेतु मैयानि समाव 200 मानसिफोरनो बिथांमोना होबाय दा जोंनि बाक्सा जिल्लायाव जिहेतु जेरैबायदि माने जिल्ला हिसाबै रानोब्लाबो 200आव मोनब्रै डिस्ट्रिक्टआव 50 खरै गोलैयोमोन दा बे रोखोमबो जोङो नुवाखिसै दा बाक्सा जिल्लायाव 3ल' जुदि गोलैदोंब्ला मानो बेबायदि जानो मोनखो दा बेखायनो जोङो उननि लिस्टआव जाहाथे बाक्सा जिल्ला हिसाबै जोङो एसे गोबांनो मोननांगौ जिहेतु माने जोंना 1010 सा माने मुंख्लं नखर दङ दा जाहाथे बिथांमोना थाबैनो जोंनि बाक्सा जिल्लानि थाखाय थाबैनो बेबस्था खालामनानै होयो